आंनि भिउवार्स साफ्रोमनिसिमबो आङो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। आङो मैयाहाय मोनसे भिडिअ होदोंमोन। नैबे भिडिअखौ नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ नुसनखाबाय जानांगौ। मानाव गेदेर बिटिआरनि CM प्रमद बर' सारा मैयाहाय हरखाबै निसिमा हालामावहाय दावबायफैदोंमोन। दा बेखौ लानानैनो खैलामैला ब्लक अफिस गोदानावहाय निसिमा ब्लक वुमेन्स वार्किं प्रेसिडेन्ट साइलेक समफ्रामारि मेडामा मानाव गेदेर बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौहाय गांसे आर'नाइजों बरायदोंमोन। ओमफ्राय सारा बेबायदिनो गावनि मानसिखाखौलाय मा बरायलायबाय थानांगौ, बरायनांलाया होननानैहाय माने सारा फिन गावनि आखाइजोंहाय बे मेडामनोहाय गानहो हरफिनदोंमोन आरोखि। नोंबो बिबान गोनांखा होनलायनानैहाय आरोखि ना। ओमफ्राय बेखौ लानानैनो आङो गोबांथार ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों आरोखि ना, ससे होदों आरोखि ना। दा दुखुनांथावनि बाथ्रा, मानो होनना बुङोब्ला जोङो जेखिया जा पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरियानो जाया मानो, जों माने गावजों गाव सनमान होनो रोंलायनांगौ। आं बेखौसो आंनि मोन्दांथिनिफ्राय आं बुंगोन दै। दा आङो बेखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय क्लियारिफिकेसन होदों। मानो होनना बुङोब्ला बे भिडिअखौ आं खेबदों नालाय आं मिथिगौ बेयावहाय मा बुंदों मा बुङाखै। दा सारा बेबायदिनो बे ओनसोलाव गोबांथार जायगायाव जेंनाजों गोग्लैसोनानै दङ। बेबायदिनो गोबांथार जायगायाव दै खुरखानाय, हा लांजानाय, बेबायदिनो गोबांथार लामा, बेबायदिनो गोबां फरायसाफ्रा खस्थ' मोननाय गोबां दङ। दा सारा निजेस्व गावनो फैनानै नायदिंफैदों। दा मोजांनि बाथ्रा, मानो होनना बुङोब्ला जों रायजो राजाफोरनो जेखिया सरकारानो थाया मानो जौगानाय नांगौ। दा जोंनि बेफोरबायदि ओनसोल गोग्लैसोनाय ओनसोलफ्राव सारा निजेस्व फैनानै गावनो गावनि मेगनजों नुसनफैदों। दा जोङो मावनानै होफैब्ला नों आं जों बयनिबो थाखाय मोजां। दा आं बेखौसो सानो आरोखि ना। जोंनि निसिमा हालामावनो बेबायदिनो गोबांथार जायगाफ्राव बेबायदिनो स्लुइस गेट होगासिनो दङ, ब्रिज होदों, बेबायदिनो गोबांथार लामा सामा बानायगासिनो दङ। दा जोङो जौगानाय नांगौ आरोखि। दा मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि गावजों गाव बखिलायबाय थायोब्ला जों माबोरै जौगानो? जों हायोब्ला खौसेसो जानो रोंनांगौ आरोखि ना। दा नों आं गावजों गाव बिदि खालामलायबाय थायोब्ला आरोखि ना, आं बेखौसो आंनि मोन्दांथिनिफ्राय बुंगोन दै। जिथुनाखि गाज्रि मोनाङा आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन। मानो होनना बुङोब्ला जों साफा साफा इउटुबारसो, जों जेखियानो भिडिअ बानायनो लिंहरा मानो जों थाङो, जों अके। जोङो बयहाबो नैबे डेम'क्रेसि कान्ट्रियाव जोंहा बयहाबो पलिटिकेल राइट दं। नोंथांमोना नोंथांमोननि मोजां मोननायाव था, रावखौबो जों जेबो बुंनांगौ गैया। जास्ट आंनि बेल' क्लियारिफिकेसन हरनाया, मानो होनना बुङोब्ला बे भिडिअखौ आं बानायदोंमोन नालाय। दा जिथुनाखि निसिमा ब्लक वुमेन्स वार्किं प्रेसिडेन्ट मेडामा मानाव गेदेर बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौहाय आर'नाइजों बरायदोंमोन। ओमफ्राय सारा बेबायदिनो गावनि मानसिखौलाय मा बरायलायबाय थानो होननानैहाय गावनि आखाइजों बे मेडामनोहाय माने गानहो हरफिनदों आरोखि। माने नोंबोथ' आफादगिरि होननानैहाय आरोखि ना, जास्ट बेखिनिल' आरोखि। दा बेखौ लानानैनो गोबांथार बेबायदिनो आं नुनो मोनदों। दा बेखायनो आं क्लियारिफिकेसन हरदों। दा नोंथांमोनाबो आंखौ गाज्रि मोननो नाङा। मानो होनना बुङोब्ला जों इउटुबारफोर बहायबा माबा मोनसे समयसा जाबाय फै भिडिअ बानायनांगौ होमब्लाबो जों अके आरो ना। जों रावखौबो मुगैया मुजुवा। मानो होनना बुङोब्ला रायजो राजाफ्रा जोंखौहाय बेबायदिनो माबा मोनसे समाजनि मावलांनानैहाय बे प्लेटफर्मसिम जोंखौहाय जौगाहोदों। दा बयनिसिमबो आङो गोजोननाय जासिहरो। दा बाथ्राया बेखिनिल', गोबांथार आं नुनो मोननायखाय आं बुंदों। दा ससे हाख'नानै होदों। दा एसे गाज्रि नुयो आरोखि ना। जों बेबायदि खालामलायाब्ला बिराद मोजां आरोखि, आं बेखौसो सानो। जोङो बेबायदि गावजों गाव बिदि जालायबाय थानानै मा लाब जानो। दा आङो मैयाहाय बे भिडिअखौहाय होदोंमोन। दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय क्लियारिफिकेसन हरनो होननानैहाय बे ससे भिडिअखौहाय आं लानानै फैनाय जादों आरोखि। ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार सारा गिदिंनानै नायजिंनानै थांदों। गोबांथार माखासे जायगाफ्राव गोलैसोनानै थानाय माखासे बेबायदिनो उल्था खुन्दा दै खुरख्ल'नाय मानायफोरखौहाय सारा सारभे गावनो निजेस्व गावनि मेगनजों नायदिंफैदों। ओमफ्राय बेखौहाय माबोरैबा होबथानो हागोन, सारा गोबांथार बेबायदिनो जोंनि ओरैनि माखासे इन्टेलेक्सुयेल नेताफोरजोंहाय रायज्लायदों, सावरायलायदों। बेखौ माबोरैबा होबथानो हागोन बेफोरखौहाय निस्सय सावरायलांबाय। ओमफ्राय बेबायदिनो जोङो जौगानायसो नांगौ। जोङो रायजो राजा हिसाबैहाय जौगानाय मावनांगौ। दा जोङो बेखौसो आसा। मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि गावजों गाव होलायबाय थायोब्ला माने जों मालाबाबो आं मोजां जानाय नङा एबा खौसे जानाय नङा, आं बेखौसो सानो आरोखि ना। दा जोबथारनायाव आङो बेखौनो बुंबावगोन जाहैबाय, सारा मैया गोबांथार जायगायावहाय हा खुरख्लानाय मानाय उल्था खुन्दा जानाय बेखौहाय निजेस्व गावनि मेगनजोंनो नायदिंदों। ओमफ्राय बेखौ लानानैबो सानैसो मानसिफ्रा ओरैबायदि कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदों,
ओरैनो नायफैदोंल' मादोंल' मावा माया होननानैहाय दा मावनाय मावि निजेस्व सारा गावनि मेगनजोंनो फैनानै नायफैदों बा नुफैदों बा खोथाबो होदों मैयाहाय मावनो थाखायहाय बिदिनो हा खुरखानाय मानाय दाथ' दैबाना सिजन बेबायदिनो गोबांथार जायगाफ्राव हा खुरख्लायो जाय हा खुरख्लानानै लांजायो बेसो मिथिगौ आरोना बेसेबां दुखु दानि आथिखालाव जों हा थख'सेखौ जों बायनानै लानो हाया मानो होनना बुङोब्ला दोहोनिफोरा बेलेग खोथा जोंफोरबायदि गैयि मानसिफ्रा हा थख'से बायनांगौब्ला जिबनावबो हाया आरोखि ना जि बेफोरबायदि हा थख'से दङ बेफोरखौनो जों खुरखानानै लांजायोब्ला जोंनि थाखाय बेसे खहा बेबायदिनो बारि बागान गय बेबायदिनो बिफां लाइफां बेफोरखौ जों खुरखानानै लांजायोब्ला बयनिसिमबो आङो बेखिनि भिडिअखौ लाबोनानैहाय क्लियारिफिकेसन हरनाय जाबाय बाय बाय